लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव खनसेबाव गाजा गोमजायै बरायना लाफिननाय जाबाय दै। रनजित बसुमतारिया सोर? बिआर फेरेंगा बिथांनि नामा। ndfb सावरायग्रा ग्रुपनि फेक्शननि बिथाङा मा होनो फेक्शन वॉइसआव खोथाखौ बुंबाय थायो दिनैसिमबो दासिमबो। खोथाया बिथाङा मिथिगौना मिथिया 23rd बेच ट्रेनिं बांलादेशआव जेब्ला होनो नागिरदोंमोन बेखौ नोंथांनि सरकाराव हाबनाय ndfbनि लिडारनाव मोजाङै सोंनानै ला। ndfbफ्रा बांलादेशआव खयजन गावथार जादों? 7 जननिबो बारा दङ दै गावथार जानायफोरा। हाग्रायावथ' बेसे उल्था पाल्टा जानायनि जाहोनाव माखासे गावथार जानाय दङ ndfbफोर। दिनै बेखौ बिथाङा मिथिगोन ना मिथिया आरो सोंना लादोंना लायाखै। बेजों लोगोसे दिनैहाय गोबां मुंख्लं जादों। तो बावहाय जोंहा बुंनांगौआ बेनो जे नोंथाङा जुदि बर' हारिनि थाखाय बर' राजानि थाखाय जुदि सिन्था खालामोब्ला सानोब्ला बै जायफ्रा मुंख्लं जानाय बेफोरखौबो नोंसोरो सानगोन आरो गोसोखांगोन। नोंथाङा मालाबा थांदों नामा ndfbनि जेसेबां जेलाव थानायफोर बिथांमोनखौ नों मालाबा जेलाव थांना लोगो हमहैफेरदों नामा? रनजित बसुमतारि बेथ' मालाबाबोथ' नों थांनाय गोसोआव गैया आरो नायहैफेरनायबो रेकर्डबो गैया बेफोरबायदि। आरोबाव खोथाया ब्रह्म बिथांनि बारैबो बुंनि। बिथाङा पलिटिशियान BTC आव बिनि देरसिन पलिटिशियान गोरों गोरा गियानि गुनि साबसिन हामसिन बेफोरबायदि मानसि गैया जोंनि BTR आव आरो BTC आव बेफोरबायदि गैया। खारन दाखालि जेरैबायदि स्टेटमेन्ट होदों बिथाङा बे स्टेटमेन्टखौ जुदि नायोब्ला दुनियानि 3rd क्लास BTR आव BTC आव बेफोरबायदि 3rd क्लास MCLA दङ होननानै बुङोबा जोंनि BTC आव दङ राकेश ब्रह्म दुनियानि 3rd क्लास MCLA बियो जेबो खामानि गैया आरो बर' हारिनि थाखाय बियो जेबो साना अनलि फैसाखौल' सिनायो बियो। सानसे समाव हाग्रामानि खिबु खारनानै बियो आगोर मोना। ओइ राकेश ब्रह्म नों लाजिनांगौ नोङो हाग्रामानि खिबु खारोमोन। थ' आंहा बावहायबो बुंनांगौ जेबो गैया। नोंथाङा दुखु खस्थ' खालामदों बै समाव हाग्रामाखौ माबायदि थगाय थसि नोंथाङा माबायदि खामानि मोनदों बे नोंथांनि खोथा बुंनांगौ जेबो गैया। थेवबो नोंनि जि स्टेटमेन्ट होनाय नोंथाङा जुदि बर' हारिनि खोथाखौ जुदि सानोब्ला नोंथाङा जुदि थैनाय थांनाय मार्टियास बेफोरनि खोथाखौ जुदि सिन्था खालामोब्ला नों लाजिनांगौ। नों दिनै बे MJ एन्ड्रेका ना मा फिथा हास'नायनि बारै सोरखौबा बुरबक अगियान जाम्बा माबा माबि होनो नोंबो सासे जाम्बा मिथिबाय। नों दिनै बर' हारिनि खोथा मालाबाबो सिन्था खालामा। मालाबाबो नोङो जायफ्रा मुंख्लं जादों बेफोरनि बारै नों जेबो सिन्था खालामा। आबसुआ सोर बेखौबो नों सिन्था खालामा। BSU बेखौबो नों जेबो सिन्था खालामा। ndfbया सोर बेफोरखौबो नों सानफेरा मालाबाबो। नों जुदि बेफोरखौ सानग्राब्ला जोंनि जिथु आफाद बर'नि सिनस्रि होननानै लाबाय थाग्रा दिपिन बर'नि जिथु आबसु आफाद एक्स आबसु बिथांमोनखौ नों मालाबाबो सिन्था खालामनाय नङा। बिथांमोनखौ जुदि सिन्था खालामोबा बिथांमोननि नांनायखौ जुदि दुखु दाहा खालामनायखौ जुदि नों राकेश ब्रह्मआ सिन्था खालामोमोनबा दिनै बे गोदाव सोराव खोथाखौ नोङो बुंनाय नङामोन। जेखियानो जादोला नोंथाङा सिन्था खालाम बे UPPLनि चिफआ सोर जानांगौमोन? CMआ सोर जानांगौमोन? UPPLनि CMआ UG ब्रह्म जानांगौमोन। नोंथांनि बे नोम्फा बे प्रमद बर'आ जानो नाङामोन। प्रमद बर'आ गाद्दि लुबैसुला गाद्दारि बियो मिथिबाय अज्ञान होननानै बुंगोन आं दिनैनि दिनाव। मानो प्रमद बर'आ दिनैहाय आबसुआवनो प्रेसिडेन्ट जानाबाय एक्स आबसु प्रेसिडेन्ट बिनिफ्राय थाबनो रिजाइन होनानै माबायदि UPPL आवहाय
चिफ जाखो बियो नोंथांमोना सानदोंना सानाखै बिनि साबसिन हामसिन गोरोंसिन रासिन होननानै बुङोब्ला इउजि ब्रह्मखौ दिनै नोंथांमोना माने चिफ खालामनो हायाखै इउजि ब्रह्मआ दिनै आबसुजों बेसेबां बोसोर बियो राजा लामा गाथेनाय उफैहाबनानै थानाय हाइवे रड ब्लकेट खालामनाय ब्लाड डनेट खालामनाय बेफोराव कन्ट्रिबिउसन दं नोंसोरनि बे राकेश ब्रह्म ससे लामानिफ्राय फैनानै नोंथाङा सोरखौबा गोदाव सोराव खोथा बुंनाया लाजिनांगौ नोङो इउजि ब्रह्म बिथांनि सेक्रिफाइसखौ नों सिन्था खालाम राकेश नोंनि सेक्रिफाइस नों मा सेक्रिफाइस खालामदों जेब्ला इउजि ब्रह्म मोना राजा लामा गाथियो ट्रेन लामा गाथि होयो थै डनेट होयो अब्लानि समाव बिथाङा UPPL नि प्रेसिडेन्टआ मा खालामोन बिथाङानो जानांगौमोन चिफआ मा हिसाबै दिनैहाय प्रमद बर'आ UPPL नि बे चिफ इउजि ब्रह्मखौ जोखारनानै माबायदिहाय बिथाङा चिफ जायैखौ नोंथाङा बिनि फारसे सानदोंना सानाखै होनबा बर' हारिनि खोथाखौ जुदि सिन्ता खालामोमोन बा बर' हारिनि खोथाखौ जुदि सानोमोनब्ला इउजि ब्रह्मखौ जोगारा लाफानो प्रमद बर'आ चिफ जानाय नङामोन मिथिबाय बे खोथाखौ सान नोंथाङा गोदाव सोराव खोथाखौ बुंनो नाङा नोंथाङा सानसे समाव आं बेखौनो बुंगोन नोंथाङा सानसे समाव हाग्रामाखौ दिनैहाय बखिदों BPF खौ नोंथाङा बखिदों मोजांनि बाथ्रा नोंथांमोना दिनैहाय फिथा हास'यै आं BPF खौबो आं दिनै बुंगोन BPF पार्टी पलिटिकेल हान्जानि बिथांमोनाबो सोरबाया हाहैगोन बा माबा खालामगोन बेफोरबायदिखौ गिदिर इस्यु नङा बेफोर गिदिर इस्यु नङा सोरबाया दिनै शिबाबो हाहैनो हागौ बा सोरबायाबो माबा मोनसे खालामनो हागौ दिनै बिथांमोना सरखार सालायदों 5 बोसोर बिथांमोना सालायलांगोन बिथांमोना जेराव मेरावबो फिथा हास'गोन बेखौ नोंथांमोना बुंबाय थानांगौ दरखारबो गैया बे गिदिर मेटार नङा बेफोर गिदिर इस्यु नङा जोंनि बर'फोरनो नोंथांमोना मा होफैनो हादों UPPLआ दिनै बर' रायजो राजानो मा होनो हादों आबसुआ दिनै ndfb आबसु ndfb बिथांमोना डिसबेन्ड जाजोब्बाय आबसुआबो एक्स आबसु जाजोब्बाय दिनै बिथांमोना बर' रायजो राजानो मा होनो हादों बे खोथाखौ सिन्ता खालाम ndfb नि नामाव गोबां मुंख्लं जालांबाय आबसुनि नामावबो गोबां मुंख्लं जालांदों होनबा दिनै बे मुंख्लंफोरखौ जों सिन्ता खालामालाफानो बर' रायजो राजानो जों जुदि मा होनो हाखो आबसुआबो दिनै बुंदों बडलेण्ड नङाबा जों जिराया आबसुआबो बुंदोंमोन बडलेण्ड ndfbआबो बुंदोंमोन बडलेण्ड नङाब्ला जेबो खामानि सोलाया आरो नंखागौबो बडलेण्ड नङाला जोंनि बर' जिथु दा जेरैबायदि पलिटिकेलि होन मायैनो होन बर'फोरखौ जेरैबायदि गादबदों नासयदों जोंनिनो हा जोंनि जायगायावनो नों आंखौ दिनै सोबख'जोबनानै लाना थांनो नागिरजोबदों नोंथांनि जिखिनि पावार दम बेफोरबायदिखौ गासैखौबो लांजोबनो नागिरदों थ' फेरेंगानि खोथायाव फैफिनदो फेरेंगाया दाखालि नै साननै सानथामसोनि सिगां मोनसे स्टेटमेन्ट होदों बे स्टेटमेन्टआव मा बुंदों सोरबाया दिनै मा होनना बुङो BPFआ दिनैहाय गोबां माबा दाहार खालामनानै गालांदों नंगौ रनजित बसुमतारी फेरेंगा नोंथाङा साननैसोल'नो MCLA 2 बोसोरल'नो जादों नोंथाङा MCLA नोंथाङा बावहाय सरखारनि खामानि मावनो मोननाया 2 बोसोरल' जादों नोंथाङा बुजिनो बाखि दंबावो नोंथांखौ हरलिक्स लोंहोबावनांगोन आं बेखिनि खोथाखौ बुंदों नोंथाङा हाग्रायाव म्यानमार हाग्रायाव थानायाव नोंथाङा बै समाव थाबायनो हालामोन दुखु खस्थ' खालामनो हायाखै ndfb नि नामाव गुलि हरनो मोनाखै ndfb नि नामाव नोंथाङा मोनसेबो खामानि मावनो मोनाखै नोंथांनि बै हाग्रायाव थांनाया नंखाय नोंथाङा मोनसे टारगेट दं मिथिबाय नोंथाङा मोनसे टारगेट दं ndfbआ 10 बोसोरल' खामानि मावना नांनो हाबावगोन बिनि उनाव सिज फायार लागोन सिज फायार लाखांनानै माबा मोनसे एकर्ड जाहैगोन बै एकर्डआव आं बाहागो लाफिनगोन बै मोनसे नोंथाङा ndfbआव थांनायावबो गादिनि थाखायसो पावार लिडारशिपनि माबाखौ लानो लुबैनानैसो नोंथाङा ndfb आफादाव थांदों दाबो नोंथाङा बेखौनो मावलांगासिनो दङ नोंथाङा गोसोखांदोंना खाङाखै बांलादेशआव जे
23rd ट्रेनिं होनो नागिरनाय समाव जे 7 जनसो गावथार जादों रिपिट एक्शन बेटेलियनजों जाय दैया दिनैहाय इण्डियानिफ्राय बांलादेशआव हाबो बे दैयानो जोंनि थाखाय लामा बे दैयानो जोंनि थाखाय गासैबोमोन नाथाय बे दैयाव जोंनि एनडीएफबीनि 7 जन लिडारफोर केडारफोर रिपिट एक्शन बेटेलियनजों नायगार गाज्रि रोखोमै गावथार जादों मिथिबाय बेफोरखौ नोङो मिथिया नोंनिजोंनो सारेन्डार जाहैदों एनडीएफबीनि कयेकजन लिडारफ्रा नोंनोनो मेमोरेन्डाम होदों रन्जन दैमारिखौ बर'नायनि नामै फेरेंगा नों बेफोर मेमोरेन्डामखौ भ्यालु होनो नायखांनो बा गोसोखांनो सम गैया एनडीएफबीनि गथ'फोरखौ नोंथाङा मा खालामदों माबे लाइनजों लांनो नागिरदों नोंनि बे जाखिनि एनजिअ गोदान दानानै गोदान हाबदों बेयावबा बुंनांगौ दं नों बेफोर एनजिअखौ दानानै होदों बै गथ'फोरा नों थासान्दिल'नो 5 बोसोरा नों थासान्दिल'नो बिथाङा बेथन मोनगोन बिनि उनाव गुबुन सरखार फैयोब्ला बैफोर एनजिअआ मा जागोन बेफोर गथ'फोरखौथ' गुबुन सरखार नोंना फेरेंगानाव थांदो बिनानै लाहैदो सिदा बुंगोन अब्लाना नों मा खालामगोन नों बावहायनो थागोन बिटिसि आवनो थागोन ना नोङो गहपुर सनितपुर बेफोराव रायजो राजाजों नोङो संसार जाहैनानै थागोन ना नों गुवाहाटी बायदियाव संसार जाहैना थागोन सिदाखा मोनथिबाय अब्लानि समाव आयु होनबाबो नोङो खातनानै आगोर मोननाय नङा बेखा नोंनि मानसियानो नोंखौ मालाबा हाखराव खोख्लैगोन बेफोरबायदि नोंथाङा आरोबाव मा रन्जन दैमारिखौ दिनैसिमबोथ' नोंथाङा एनडीएफबी फ्लेग एनडीएफबीनिनो बेनारजोंनो नोंथाङा दिनै देरहाबोदों एनडीएफबीनि केडारफोरखौबो दिनै नोंथाङा रायलायनो सम गैया बिथांमोनजोंबो आरो जों नोंथांनि न' खाथियावनो आसे पासे गासैबो सोर दं दुनियानि एनडीएफबीनि लिडारफोरानो बावहायनो जमा जाजोबनानै दङ नोंथाङा मालाबा बिसोरनि न'आव थांनानै रायलायहैफेरदोंना रनजित बसुमतारी नोंथाङा मालाबा थांनानै एनडीएफबीनि बारै नोंथाङा सावरायहैफेरदोंना नोंथांनि बै खोथा सोरबा एमजे एनरेगानि फैसा जानाय मा जानाय दोन बेखौनो सिन्था खालामनाङा नोंलाय सोर बेफोरखौ सिन्था खालामनो इउपिपिएल आव लिडार दङ प्रमद बर' दङ डिपुटि चिफ दं सिन्था खालामगोन बिसोरो स्टेटमेन्ट होगोन नोंथाङा एनडीएफबीनि बारै जेबो खामानि मावनो हाया दिनै नोंथाङा बै बिजेपियाबो दाहार जाग्लुंनानै दं मानोथो दिनैनि दिनाव पेट्रलनि दामालाय एथ'राब दाम जादों थाव गोथांनि दामालाय मानोथो एथ'राब दाम जादों नोंनि नोम्फा बे नरेन्द्र मदि थानायावनो नोंनि नोम्फा बे हिमन्त बिश्व शर्मा सरखार थानायावनो मानोथो थाव गोथांनि दामालाय एफाराब दाम जानो हमदों गेसनि दामालाय मानोथो एफाराब दाम जानो हमदों पेट्रलनि डिजेल बेफोरनि दामा मानोथो दखान गंसेयाव थाङोब्ला मानो एफाराब दाम जानो हमदों नोंथांनि सरखारावनोथ' जादों होमब्लाथ' बेफोरथ' दाहार जाजोबनानै दङ बेफोरबो नोंथांनि बे बिजेपि सरखाराबो दाहार जानानै दं मिथिबाय आं दिनै बेखिनि खोथाखौ नोंखौ आं बुंगोन नोंथांमोना बिपिएफ जोंबो गोरोबनो हाया मानो हाया नोंसोरो जुदि नोंसोर जुदि बर' हारिनि थाखाय जुदि खोथा बुङोब्ला बर' हारिनि थाखाय खोथा जुदि सानोब्ला बिपिएफ जों इउपिपिएल जों मानो गोरोबनो हाया जाहोना मा दं बावहाय थांनाय एमपि इलेक्शनावबो दिनै जेननायनि जाहोना बेफोरबो मोनफा मोनफानो फोरमान मिस्टार रनजित बसुमतारी फेरेंगा खुरिया मिथिबायना बेफोरबो नै दा एमपि इलेक्शन मोनफैगासिनो दं बावहाय नोंसोरो मा खालामगोन नोंनि बे हिरा सरनियाखौ देरहाहोहरबावगोन ना मुस्लिमखौ देरहाहोहरगोन बेखौ रोखा खालामनानै ला पलिटिशियानफोरखौ आं बुंदों दिनैनि दिनाव सोरबा बिपिएफआनो होन सोरबा इउपिपिएलआनो होन नोंथांमोना रोखा खालामनानै लाखादो दिनैनि दिननिफ्रायनो जे जों बर'खौ देरहाहोगोन ना सोरबा जों गुबुन हारि अनाबर' जायखौ बुङो हिरा सरनिया बे मानसिया दिनैहाय डेन्जार बुस्थु नोंसोरनि थाखाय बेखौ देरहाहोगोन ना नोंनि बर' रायलायग्रा मानसिया बै दिल्लीयाव गोग्रोम खालामहैगोन बेखौ सिन्था खालाम बिनि अनगायै नोंथांमोना दिनै बर' हारिनि थाखाय बिराद गिदिर गिदिर लेक्सार मारियो दिनै बर'आ नोंनि बे बिजेपियानो
नोंनि बे बर'खौ बिखानिफ्राय गासैखौबो सोबख'जोबना लांनो नागिरदों जाजोबगोन रन्जित बसुमतारी नों गियानाव दंना गैया नोंनि रिभिनिउफोरा गासैबो हिमन्त बिश्व शर्मायासो मोनजोबो थाल दंना गैया नोङो थाल दंना गैया नोङो बै रिभिनिउ फरेस्ट रिभिनिउनिफ्रायनो जाखिनि फैसा फैनाय बेफोरजोंनो सोरनोबा दिनै माखासे माबाफोरखौ होनो हायोमोन दिनै नोंसोर होनो हाया दिनै बिटिसि अफिसाव सेक्रेटारि अफिसाव सोर दं रावबो गैया अन बर' गोजा गासैबो अना बर' गोजा हारसा रायलायग्रा गोजा मिथिबाय नोंथांनि सानसे समाव बर'फोर गोजामोन बावहाय बे अफिसाव टेबोलाव जिरायग्राया नों आं बर' रायलायग्रामोन दिनै सोरबा सासे असमिया रायलायनो रोङि मानसि बर'आनो जुदि अफिसाव माबा मोनसे टेबोल लेखा लाना थाङोब्ला दिनै बेफोरबायदिया बर'नि अनगायै दिनै असमियाबो रायलायनो रोङि मानसि दं जोंनि बर'आ खिन्थु बै बर'आ बर' भाषाजोंनो रायलायनानै माखासे टेबोलखौ बारहोनो हायोमोन नाथाय दिनैनि दिनाव हारसा हिन्दी रायलायाब्लानो टेबोलाव बारनो नागिरा सोरनि आमोलाव जादों नों रन्जित बसुमतारी नों फेरेंगानि आमोलाव आरो नों प्रमद बर'नि आमोलाव आरो बे गबिन्द बसुमतारी बिथांमोननि आमोलावनो जाजोबदों बेफोरो नोंथांमोना लाजिदोंना लाजियाखै गबिन्द बसुमतारीयाबो दिनै बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामग्रामोन बर' हारिनि खोथाखौ गिदिर गिदिर लेक्सार मारियोमोन दिनैनि दिनाव गावनि अफिसाव सोर जिरायो बर' रायलायनो रोङि हारसा बांगाल जुंगाल बेफोरबायदियासो दिनै हिन्दी स्पिकिं बेफोरबायदियासो रायलायो नोंनि बिखाया दिनै क'क्राझारखौ दाउ बिथुर बिखानो लाजिनांगौ नोंसोरो बर'नि मैखोम बर'नि जायगा केपिटेल राजधानी होननानै बुङो नोंथांमोना केपिटेल राजधानी नङा गुबुन हारिनिसो राजधानी नोंसोरनि आंनि नङा नों बर'नि नङा मिथिबाय नों बर'नि नङा नोंथांमोनखौ आं खावलायगोन दिनैनि दिनाव सोरबा राकेश ब्रह्म होन रन्जित बसुमतारी होन नोंथांमोना जुदि बर'नि खोथाखौ जुदि साननोब्ला बर' हारिनि खोथाखौ जुदि सिन्ता खालामोब्ला बर'फ्रा दिनै मा अबस्थायाव दङ माबे अलखदाव दङ बै अलखदनिफ्राय नोंथांमोना बोखांगोन ना बिथांमोनखौ आरोबाव हाखराव जोख्लायबावगोन बर'फोरखौ बे खोथाखौ सिन्ता खालाम आरोबाव नोंथांमोना बेखौ सानबाव नोंथांमोना पलिटिकेल हान्जा मोननै दं बर'नि गेजेराव बिपिएफआनो होन इउपिपिएलआनो होन नोंथांमोना मोननै पलिटिकेल हान्जा दं नोंथांमोना सिन्ता खालाम दिनैनिफ्राय दानिफ्रायनो सिन्ता खालाम एमपि इलेक्सनाव बर'खौ देरहाहोगोन ना नोंनि अना बर'फोरखौ नोंथांमोना देरहाहोगोन बे खोथाखौ सिन्ता खालाम नोंथांमोना सोरखौ देरहाहोहरगोन नोंथांमोना पलिटिसियानफोरा जुदि ज' जादलायाबा एमपि इलेक्सनावबो बे हिरा सरनायानो हिरा बायदि जोंनानै थांबाय थागोन बियो नों बर'आ गासैबो गब्रबाय थागोन मिथिबाय जे मालाबाबो देरहानाय नङा भबिष्यतआवबो बिसोरनो थांबाय थागोन बिटिआरआवलाय सोर मेजरिटि होननानै बुंनो थाङोब्लालाय सोरथो मेजरिटिया नों बर'आबो मेजरिटि नङा नोंनि बे आमब्रा थुमब्रा बेफोरसो मेजरिटि जानानै दं नों बर'आ माइनरिटि जानानै दं पलिटिसियानफोरा बेफोर खोथाखौ सिन्ता खालामाखै आरो सानफेराखै नोंनि बे बर'आ माइनरिटि जानानै दं बेफोर खोथाखौ सान माइनरिटि जायोबा नोंनि फिसा बैनि फिसा बेफोरो मा जागोन बांगाला जुदि हाबा लाहैयोब्ला नोंनि फिसाया गिदिर फरायगोन नोंनि फिसाया जुदि बांगालजों जुदि हाबा जाहैयोबा सोरबा दास कलिता बेफोरजों जुदि हाबा जायोबा नोंनि फिसाया बर' बसुमतारी लिरगोन नोंनि फिसाया लिरहैगोन मा दास कलिता सयकिया आली हुसेन खान बिदि लिरनायनि अनगायै जेबो गैया ओंखायनो दिनैनिफ्राय सिन्ता खालाम पलिटिसियानफ्रा गावनि खोथाखौ जुदि साना लाफानो समस्त बर' रायजो राजानि खोथाखौ साननाया मोजां बांलादेश बायदियाव मा खालामदों गार'फोरखौ आं दिनै नोंथांमोननो बर' रायजो राजानो एग्जाम्पल होबावगोन बांलादेशआव जेसेबां गार' आइजोआ ग्रेजुवेट एमए फरायनाय डक्टरेट फरायनाय माबा माबि फरायनाय सोर लायो बिखौ गार'आ थैनोबो मोना गार'फ्रा मोना बिखौ बै आइजोआ सोर जाहैगोन बुरखा गाननानै थाग्रा बिदि जाहैयो
बांगालफोरा हाबा खालामजोबो बिसोरखौ बिदि डक्टरेट फरायनाय माबा माबि फरायनायखौ दङ आं नुदों बिथांमोननि न'आवनो जों ओंखाम जाना फैनाय मानसि दा नोंनि बिटिआरआवबो बे हालोदा फैगासिनो दं रनजित बसुमतारी नोंथाङा बेखौ सानदोंना सानाखै बे नोंनि खोथा नोंखौ आं बुंदों प्रमद बर'खौबो आं बुंदों नोंथाङाथ' माबाखा बामोनखा गस्ला गोजा गानग्राखा नोङो खिन्थु नोंथाङा बर'नि खोथा बुंबाय थायो सान प्रमद बर' नोंखौ साननो सम होदों नोंथाङा पावाराव थागोन 3 बोसोर दंबावो नोंथाङा सान बे बोसोरथामाव बर'फोरखौ माबे अबस्थायाव लांगोन ना खैफोदाव खोख्लैबावगोन बे खोथाखौ सिन्था खालाम नोङो ओरैनो गोदाव सोराव नोंथांमोना बे एमजे एन्ड्रेकानि फिथा हास'नाय बा माबा माबि हास'नाय बेखौ गिदिर इस्यु साननाङा पलिटिसियान जेसेबां दङ बिपिएफआनो होन इउपिपिएलआनो होन नोंथांमोना बे फिथा हास'नायखौ गिदिर बाथ्रा साननाङा नोंथांनि हारिया नोंथांनि बर' हारिया नोंनि फिसा बर' फिसाफ्रा माबे अलखदाव गोग्लैदों थैगोन ना थांगोन बे खोथाखौ सान दिनैनि दिनाव नोंथांमोना गासैबो पावारखौल' लुबैयो सब समाय पावारखौल' लुबैयो बोसोर आं पावारावनो थाबाय थाथों बेखौ सानबा जानाय नङा थांनाय बाराव बिपिएफआ जेनबाय एबाराव इउपिपिएलआव फैबाय 5 बोसोरा सालायथों ना बिनि उनावबो जुदि माबा जायोब्ला बर' रायजो राजायानो दिनै इउपिपिएलखौ दुखु मोननानै दङ आरो जेनगोनबो बियो रोखा जानानै दं मानोथो दिनै नोंसोरलाय दिनैलाय मानोथो हिरा सरनियाखौ लानो गोनां जादों मानो दिनै नोंसोर बिजेपिजों एलायन्स जानानै नोंथांमोना बिटिआरखौ सालायनो गोनां जादों लाजि मोनाखै प्रमद बर' नोंथांमोननि नोंनिनो बर' स्पिकिं बर' रायलायग्रा बिथांमोनजों ज' जानानै नोंसोरो मा सरखार दानो हायामोन नों बर'आनो सरखार दानो हायामोन नों बर'आनो दिनै बावहाय हाग्रामायालाय सोर प्रमद बर'आबोलाय सोरथो खाम्फायाबोलाय सोरथो गबिन्द बसुमतारी बिबोलाय सोरथो नों बर'आनो नों बायदि बर' रायलायग्रा प्रमद बर' नों मानो उन्दै जानानै बिथांमोनजों रायलायनो हायाखै मानो उन्दै जानो हायाखै नोंखौथ' बेफारिबो होनबावो हाग्रामाया नोङो बेफोर खोथाखौ हजम खालामनानै थांनानै मानोथो नों रायलायहैनो हायाखै मा दिनै नोंथांमोनाबोथ' नोंबोथ' बड'लेण्ड नांगौ होननानै मानो बिनो हायाखै हाग्रामाया दे बुंबाय बड'लेण्ड नाङा होननानै बिया नाङा बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया होननानै बुंबाय दिनै नोंबोलाय मानोथो बुंनो हायाखै बुंदो ना दिनै प्रमद बर'आ नोंथाङा सरखाराव फैबाय हाग्रामायाव सरखाराव थानाय समाव बियो बुंनो हायासै क्राइटेरिया गैया होननानै बुंबाय आं मानिबाय दिनैनि दिनाव प्रमद बर'आ मानो क्राइटेरिया दङ होननानै मानो बुंनो हायाखै मानो पिस एकर्ड फिसाखौलाय मानोथो बिटिआर एकर्ड खालामनानै दोनखो मानोथो दिनै एनडिएफबिफोरखौलाय मानोथो बिदि लाफानानैलाय फिसा नंखाय एकर्ड खालामनानै दोनखो बे खोथाखौ सान आं बुंदों नोंथांमोना पलिटिसियान मोननैबो सिन्था खालाम सानदो दिनैनिफ्राय नोंनि बर' फिसाफ्रा नोंनि बर' आइजो जेसेबां बिए एमए फरायनाय डक्टरेट फरायनाय दं बर' गथ'फ्रा बैसोरो मा खालामजोबगोन नोंखौ ओरैनोथ' माइन'रिटिखा बर'आ मेजरिटि नङा माइन'रिटिखा ओंखायनो नोंनि फिसा बिनि फिसा भबिसतआव डक्टर जायोब्ला इन्जिनियार माबा मोनसे जायोब्ला सोर लागोन सिं लागोन मोनथिबाय हुसेना लागोन कलिताया लागोन बामोन गुस्थिया लागोन अब्लाना बैयो नोंनि बसुमतारी दैमारि नार्जारि हाज'वारि थानाय नङा मिथिबाय नोंथांमोना गावनि पावारखौल' थाबाय थाजानो लुबैयोबा जानाय नङा आं रनजित बसुमतारी फेरेंगाखौबो रोखा बुङोलै फेरेंगा नों हारिनि खोथा बिराद गिदिर गिदिर खोथा होनो रन्जित दैमारिखौ नायना फैथां जेलाव दङ ओमफ्राय दिनै साजा होजानाय जेसेबां दङ रन्जित दैमारिल' नङा गासिखौबो नायहैथां नोंथाङा थांनाय रेकर्ड गैया मालाबा थांफेरदोंना बिनि खोथाखौ सिन्था खालामदोंना नोङो लाजिनांगौ गोबां खोथा होनना बुंबाय बारा गोलाव खालामबा बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों जय बर' हारिनि